Ambai, tini jora kesep ni bising tipano, cini Samir Babu, Samir Daborma, bo executive engineer BWS, bo ketal paimani, bo bilai sakhari samutang nai saimano, abni baguno tini kono jora makha, tam male orwo Mandai Bidan Sabha ni bisingo, klaijak gilama samung pending klaijak ni tomai khadi BWS ni, tam nengkai jol jibon mission. Ba gore gore pipe dinani aborok to sabuin tongo march ni bising panyani nango piaba ro DWS nosing tangkai sawo 75% samung tangja kahnai 75% samung tangja kangkai tai 25% samung 100% samung tangnang kai 25% samung tangnang o 25% samung bukur tangnai march phai tongkha march phai kangkai no already abo phai thanai March ni bisingono tai 25% samung matongnai 25% samung tongo himpano 25 officially babe ingya जों नाय माने अब माने विधान सभा केन्द्र नि बिसिङो जे क्लाइजाक सामुं पेन्डिं बिल केलामा क्लाइजाक दङ तामगाय एजेन्सि फाटारनि एजेन्सि बो दङ फाटारनि एजेन्सि र प्राय न थां पाइजा बरंनो रिङि खलाइरि दङ बातेविसा गुबुनि एजेन्सि न रमि खलाइरि तरो अबर दङ हाइपानो तिरप्रानि एजेन्सि दंफानो तिरप्रानि एजेन्सि रगबो अ कामनो ब्लाइ थै बरो अब पेन्डिं खिखलाइ तरि बेगा जों अबबो दप्तरावबो नायनायनि दरकार बो एजेन्सि सामुं फास्ट खलाय बो एजेन्सि सामुं दिले खलाय आब्रंनो नायि दप्तरावबो मा नायि आको एजेन्सि रंनो बो जों सामुं रक अबरक नायनायनि बिषय दङ तांगै तांगाय दप्तराव तांगै सामुं आगुमाया अबबो नायनायनि बिषय दङ जों अबबो दप्तराव तांगै सामुं तांगाना सोबकै अब लाइ पेन्डिं खालायजाक आबो जों चेरि नायनाय ताबुक दप्तरनो मारमनाय तामनि हिंगाय जों नुगु दङ मान्दाय केन्द्रनि बिसिङाव चिनि जनगण रक चिनि तंनाय बरक रक तंकसं तंनाय बरक रक तुइ मा नंगिया प्रायनो मीडिया रक मीडिया रक बो अमहाय चेक्टरि नायतुगि तिख्लाय दङ मीडिया रकनो बो हामबाय मारिवो तामनि हिमाले चिनि विलेज चेयरमैन दङ चिनि लिडार्स रक संजाक दङ बरक बो अमहाय कि चेक्टरि नायतुगि नाय जोंनो अमहायके साफायमानि गरै दिनै मीडिया रक अमहायके नायतुगि चेक्टरि सामाने बिसिं तै आं बरंनो बलायकने हामबाय मारिवो फुनुक दितियाबो नायतुगि अमहायके कुना कुनि नायतुगि जोंनो फुनुक गांगां का बेलायनो जानाय हामबाय मारिवो अमहायके तिख्लाय फुनुक दं चिनि ककबरक मीडिया ताबुक अंखर तंनाय रक नरंनो हामबाय ताम हिमाले अमहायके कुना कुनि तिख्लाय फुनुक मानि बागिनाय जों अमहायकेनो मा आगुलायनाय मीडियानि बिसिंतिबो मा आगुलायनाय लिडारनि बिसिंतिबो मा आगुनाय चेयरमेननि बिसिंतिबो मा आगुनाय अमहायके जों फार्स्ट आगुगै सामुं तांनानि तांगै थांमाने बागिनाय जतनो आं कबुं नारगो अमहायके जदि जे कुनु पाराव प्रब्लेम उंगि तंखा तैनि बागै बा जे कुनु पाराव जदि अमहायके जे अरव साबमार्सिबल उठन निनि अरव तै कतर टेंकार बाय कायजांगानि उठन बा सरानि तै दिसावै अर फिल्टार तै खायनानि उठन जे कुनु तैनि बेपार जे कुनु लामानि बेपार जे कुनु एग्रिकालचारनि बेपार जे डेभलपनि सामुंग जदि अब पेन्डिं खालाय दङ गांगाय मानिया उंगि दङ गांगाय जुगाजुग खालायदि ने एलाकानि चेयरमेन बाय एलाकानि लिडार बाय जुगाजुग खालायदि एलाकानि लिडार थाय एलाकानि चेयरमेन रक चिनि अरव ब्लक फाइनाय ब्लकनि हयते ब्लकनि लिडारनि हयते बा ब्लकनि हयते चिनि थानि सकबायनाय अब अमहायकेनो सामुं जदि आगुगै खालाय नाय थां गांगांगाय चिनि मान्दाय एलाकाव तैरक मा नंनाय लामा गाहाम मा हिमनाय अमहाय आसा बिसास दङ आनि आं जे मानतै आं चाइटुगै दङ जेखाने लामा गरै जेखाने दैमा नंगिया आं आरोना आगुगै सामुं तांगै दङ तामनि हिमाले समय केसेप बा समय माइनानि बिसिंतै आं बाक्सा जागा बिजित थायो बाक्सा जागा बिजित थायो तामका मीडियाव फाया अबसे मीडियाव फाया बिजित थाइमारो मीडियाव फाया आं कक अमहाय प्रचार खायानि बिसिंतै न बाक्सा नुगिया ताबु गांगाय आं अमहाय वानसुका आव मीडियाव कक सायानि बागै न मीडियाव आं प्रकाश खायानि बिसिंतै न बररक बाक्सा एलाकाव फायाना एलाकाव थांयाना अब मने खायकेना आं सब समय एलाकाव थांगो एलाका बाय कम्युनिकेशन दंगो विजिट खायो अफिसाव थाङै बर लामा गरै लामानि फैनाय आं एमएलए हिसाबै फानो आं अतर जिकनिया जत अफिसाव हाबैनाय
lamani kok sawo tuini kok sawo develop ni kok sawo agriculture ni kok sawo supermarket borok khlainai abon kok sawo Mandai block Mandai yo duita block nango abon tui kok sawo hainai budget hainai tabo अधिवेशन चली दङ विधानसभा अधिवेशन चलाकालीन फानो आंनि टंकेसे बिसिंति फानो आं ताबो तिनि बिजित खायो बिजित खायमाने बररं नुगुलाखनिनो आं तिनि मेडियानि बिसिङाव मा फायगा मेडिया प्रकाश मिथुन टंकेसनि बिसिंति फानो आं बिजित मा फायगा सिगाङाव 13 ताइ 15 तारिख बाकी दंखो चिनि अधिवेशन अधिवेशनो मान्दाइनि एलाकानि बागैनाय मान्दाइनि डेभलपनि बागैनाय ताम कक्ति सैमान आं चाइतगुइ दङ मान्दाइ एलाकानि बररक सावो हस्पिटालनि कक्ति सादि तुइनि कक्ति सादि लामानि कक्ति सादि कलेजनि कक्ति सादि सिगांबो आं कलेजनि कक्ति साजा हस्पिटालनि कक्ति साजा तुइनि कक्ति साजा तो फानो आं चाइतगनाय सिगां ताइ दुदिन अधिवेशना आं ताम कक्ति सैमान अधिवेशनो आं एलाकानि डेभलपनि बागैनो कक्ति सानाय आं अबनो सानानै मुजुङो एलाकानि बागै आं डेभलपनि बागैनाय आं चाइतगुइ दङ नरं नासिंदि तामंकाय एक लगे न जत सामुंले खलाइमानिया एक लगे न जत लामान कमप्लीट खाले खलाइरिमेया एक लगे न जत तुइ मानखा आबो कमप्लीट खलाइरिमेया आबनि बागै मा नासिंनाय तरक मा नासिंनाय खराब जानारि खायते खराब जानारि मेया आमतिखेबो मा नासिंनाय आनि एमएलए नि फान्तिबो आं सामुं खलाइ दङ डेभलपनि फाचिङो दैमानिया हिनिनो थानाय बोसोरावबो साबमार्सिबल आरोबाव आं आठटा दै साबमार्सिबल लिखा ताबो अलरेडि रि दङ 5टा साबमार्सिबल रि दङ तेबुरिनाय बजागा तामनां आबोरि थानाय एमएलए फानबाय तरक लामारावबो रि दङ लामानि सामुंखाय दङ दिनान तानजागै दङ अमा हायकाय तरक खालाय दङ एमएलए नि फाननि बिसिंतिबो ताम हांका बाक्सा एमएलए नि फाननि तिनाय पग्रक सालायो एमएलए नि फाननि आं साइमानो जिनि मान्दाइ एलाकाव सिमिया लामा हामिया मेलाका मान्दाइ एलाकाव सिमिया एमएलए नि फान सामुं तांजांमानि मान्दाइ एलाकाव सिमिया तुइ माननिया जतनि विधानसभा केन्द्रआव नायटुगै नायदि थांदि नायदि लामा हामियाबो तंखो तुइ माननियाबो तंखो किन्तु जत एलाकानि जत विधानसभा केन्द्रनि सारा त्रिपुरा राज्यनि जतनि बरंनि बागिनो जों दाबिबो जतननो हामबाय सारि काहाम जोंथिनि सिनियो एरियानि मान्दाइ कन्स्टिट्यूशन एमएलए मैडम बाई खामथिंबारि वार्ड नम्बर 3 4 ताई गांथलनि व्यापारी सखायमोन जों ताबो खामथिंबारिनि वार्ड नम्बर 3 बाय 4 दङ और फाइ जोंरो वाटार टैंक ताई रिजर्वर नायखा इंगे अरनि तुइनि जे प्रॉब्लम रक तुइ सालायखा इंगे जों अबनो तुइनि प्रॉब्लम बाहायके सल्यूशन खायनाय और तो खामथिंबारिनि जे रिजर्वर पाइपलाइन जे डिस्ट्रीब्यूशन लाइन कानेक्शन और आं जे साइमामानि 4 থেকে 5 জন कन्ट्राक्टर जुक्त दङ बरबे आं कायसा आसुकनाय बरंना अलरेडी साका इंगे जे एजेंसी रो काम खिलाय दंखा अनेक दिन धरे खिलाय दंखा बंगनोबो आं साका इंगे इनि खरसा एजेंसी अब हायगेनि रेसपन्स रिउइ इनि ट्रेन्सले काम खलायग्राखा ओमफ्राय जों अमदिकेनि बसगां आगो तंनाय आं पार्सनेलि वानसुमानि नखाय आं खामथिंबारियाव मासाव एटलिस्ट आं 2 बार फाइनाल बगै चेष्टा खायनाय उइथ सिनि मान्दाइनि DWS SDO ताय जे नायकलनाय जुनि नियार बरंनो तुम खायनाय इंगाय अबनति आं सिनि एमएलए सिनि अनारेबल एमएलए मैडम बाई सब समय जोगाजोग थानाय इंगाय अरनि बिसिनि जे चेयरमैन बायबो आं सब समय जोगाजोग नारि दंनाय इंगाय आं पार्सनेलि अबनति आं किसा कन्सेंट्रेट खायनाय अरनि दुइनि प्रॉब्लम नो बाइके सॉल्व खायमान इंगाय एजेंसी रक जे काम खायसु पायाखौ जे बाकी तमा काम नो बायरनो बगै आं चेष्टा खायनाय आं तरफ आबाद